मानगोनां हाग्रामा महिलारि दैदेननाय जे बिपिएफ पार्टिया दिनै लोरबां थासारियाव दङ। इउपिपिएलनि गभर्नमेन्टआ दिनैहाय माखासे दालां लामा बानायदों। गाबोन जे बुंगोन नामा बिथांमोनाबो अब्ला जे बेयो इउपिपिएल गभर्नमेन्टनि बानायनाय लामासो, बाहाय बिपिएफआ लिरनो मोना। बिराद रोखा कुइसन। जोङो क'क्राझार जिल्ला हिसाबै मोनद' समस्तिफोरखौ लानानै गावबागाव समस्तिनि गेजेराव मिशन हिसाबै खामानि मावगासिनो दं, जाहाथे जोङो 6टा समस्तिखौबो मोजां रोखोमै देरहासार होनो हायो। दा थारैनो नुदों मैयाहाय बेनिफिसारिखौ लानानै देबोरगाव समस्तिनि गेजेराव जादोंमोन। लोब लोब रायजो राजाफ्रा बाहाय बाहागो लाफैदों। खमैबो 10निफ्राय 12,000 बेनिफिसारिफ्रा बाहागो लाफैदों। दा बेखौ नायोब्ला जोङो बेनिफिसारिया मोनसे न'खराव 2 बा 3 थायोब्लाबो जोङो खमैबो देरहानाया रोखा जानानै दं। बे थासारियाव नुबाय थादों जे लाइमोनफोरखौ थुलुंगा होनायनि थाखाय बे बिटिआरनि बिखायाव जितु क'क्राझाराव दुरान्ड काप जाफैदों, ISPL जादों। लाइमोनफोरखौ सोलोंथाइ फारसे आवगायहोनो थाखाय सुपार 50नि माखासे बिसन लानानै खामानि मावगासिनो दङ। लाइमोनफोरखौ थुलुंगा होनो थाखाय गियान सोरां अनसाय बिथांखि बायदि बायदि फ्लेक्सिक स्किमफोर रानगासिनो दङ। लाइमोनफोरखौ मबाइल नायनाय, जुवा गेलेनाय, ड्राग्स जानायनिफ्राय गोजानाव दोननो थाखाय दिनैहाय क्लाब थाङै थाङै माखासे स्पर्ट्स मेटेरियेल्स राननानै होगासिनो थानायखौ हयथ' नोंथांमोनाबो नुदों। दा जोङोहाय मारैहाय फारफ्रोमबो बिथिङै जे बिटिआर हालामखौ दावगाहोनो, बिनि थाखाय मानगोनां प्रमद बर' सारा नांथाबगासिनो दङ। जे बिटिआर हालामाव जे गोजोन सान्थिखौ मारैहाय गायसननो, बेखौ नोजोर बोयै बोयै खामानि मावगासिनो दं। दिनैहाय नुदों हारसा बर'नि गेजेराव मोनफ्रोमबो हारिफोरखौ नासया हिसाबै माखासे स्टेचुफोर खालामनानै होगासिनो दं हारिफोरनि गेजेराव। बर'फोरनि गेजेरावबो सुजित नार्जारियानो होन, मुंख्लं सुजित नार्जारियानो होन, बड'फायानो होन, नीलेश्वरानो होन, गुरुदेब कालिचरनानो होन, गोबां बर'नि दैदेनगिरिफोरनि जायफोरा सोमावसारनायाव गावखौ बावसोमनानै रुंसारि जालांबाय, बिथांमोननि मुङै स्टेचु खालामबाय थागासिनो दङ। बेफोरो थारैनो बर' माहारिखौ गोजोर खालामनाय आरो गुबुन गुबुन हारिफोरखौ गावजों लाफानानै समानै जौगानायनि खामानि मावनायनि नोजोर होननानै आं बुंनो सानो। पार्टिया होखागोन, मानो होनोबा मानगोनां हाग्रामा महिलारि दैदेननाय जे बिपिएफ पार्टिया दिनै लोरबां थासारियाव दङ। दा बिथांमोननि वार्कार्सफ्रा बेसेबां गोथौ सान्थौ आरो सानस्रि दं, आङो गावखौनो गाव गोनो गोथो मोनो बिथांमोनखौ। मानो जे बिथांमोना 17 बोसोर सासनाव थादोंमोन आरो बै 17 बोसोराव सासनाव थानायाव माखासे दालां आरो लामा बानायना होलांदों गभर्नमेन्ट जानानै। दा बे लामाखौ लानानै जोंनि लामायाव मानो लिरदों होननो नागिरो। थारमाने गभर्नमेन्टआव थानानै गावसिनि लामासो लानो नागिरो बिसोरो, गभर्नमेन्टआव थानानै गावसिनि दालांसो लानो नागिरो बिसोरो। जे गभर्नमेन्टआथ' रायजो राजाफोरनि सुबिदानि थाखाय माखासे खालामनांगौखाय खालामना होदों। दा बेखौनो गावनि गभर्नमेन्टआव बानायनायसो बाहाय इउपिपिएलआ लिरनो मोना, बाहाय बिजेपिआ लिरनो मोना, बाहाय कंग्रेसआव लिरनो मोना होननो नागिरो आरो। दा बेबायदि नङा। आङो मैया दाख्लैबो बुंदों, दिनैहाय बिटिआर गभर्नमेन्टआ, इउपिपिएलनि गभर्नमेन्टआ दिनैहाय माखासे दालां लामा बानायदों। गाबोन जे बुंगोन नामा बिथांमोनाबो अब्ला जे बेयो इउपिपिएल गभर्नमेन्टनि बानायनाय लामासो, बाहाय बिपिएफआ लिरनो मोना, बाहाय कंग्रेसआ लिरनो मोना, बाहाय बिजेपिआ लिरनो मोना होननानै बुंगोन नामा? बे नङा। बेखौ जायनो गभर्नमेन्टआव फैगोन, जायनो सासनाव फैगोन, बे बानायखागोन। दा बिथांमोना ब्लेम खालामलाबायनो सोरबा लामा ससियेल मिडियानि माखासे फेसबुकआव जानला मोनला बुंबाय थादों, नै मानगोनां हाग्रामा महिलारि सारनि लिरनायाव, जोंनि बिपिएफनि लामा बानायनायाव इउपिपिएलआ माबा एरगासिनो दं, बायदि बायदि बखिनायखौ नुबाय थादों। थारैनो बिथांमोना लोरबांथारसै। जोङोहाय 6टायावबो 6टाया देरहागोना क'क्राझार जिल्लायाव रोखा जाबाय।
बाहाय खुनु गोनो गोथो आरो खुनु सन्देह लानांगौ गैला जायखि जाया केन्डिडेटखौ होब्लानो 6थायावबो 6था देरहागोन बेयो जोङो कनफिडेन्टलि गोख्रोङैनो बुंदों